फाइनाल टुर्नामेन्टजों लोब्बा लाखिनानै दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनैनि बे फाइनाल टुर्नामेन्ट बा बड'लेण्ड गेलेन गल्ड कापनिनो बानजाय जिखिनि आफाद बिथांमोना मोनसे मोजांथार हाबाफारि मावदों। बे हाबाफारियानो जाहैबाय जे माखासे मोजां लिरगिरिफोरनि गोजाम बा गोदान माखासे लिरगिरिफोरनि लिरबिदांखौ लानानै मोनसे सविनिर मोनसे माउथपिस बिथांमोना सेबखांदों। जे माने माउथपिसखौ आंखौ बिथांमोना मोनसे ग्रैंड मोनसे दिनै फाइनाल मोमेन्टआव आंखौ बेखेवनो होदों। थारैनो आं गावखौनो खुब माने प्राउड फिल खालामदों आरो आं बेखायनो बुंदों जे बिथांमोननि जिखिनि दिनैनि हाबाफारि बियो जाफुंसार मोनथों आरो बिथांमोनजों सेबखांजानाय जे माउथपिस बे माउथपिसआव थानाय जिखिनि इनफरमेशन जिखिनि नलेज बा जिखिनि माखासे गियान बेखौ जोंनि फरायगिरि बिथांमोना मोननो हाथों। मोननायनि गेजेरजों गावनि केरियार दानाय बा सानफ्रामबोनि जिउ राहा बा सानफ्रामबोनि दावबायनायाव मदद मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। बिथांमोननि सेबखांजानाय जिखिनि राइटार्स माबा माउथपिस बेखौ जों बयबो अनसायो। आङो माने खावलायदों जोंनियाव रिडिंनि जिखिनि हेबिट बा लेखा फरायनायनि जिखिनि हेबिट बियो थानांगौ। मानो होनोबा दिनै जाय सासे मानसिया ग्रेजुवेट मानसि बे मानसिया गाबोन जुदि फरायनायखौ जुदि नागारोब्ला बे मानसिया समफोर बे आनइडुकेटेड जायो होननानै सासे गेदेर मानसिया बुंनाय दङ। दा बेनि थाखायनो मोनसे डिग्री लाखांनायनि उनावबो बा जायखिजाया समावनो फरायनाय हुदाखौ लांबाय थानो हायो। फरायनाय हुदाया गावखौ गोथाङै दोनो, फरायनाय हुदाया गावखौ रेजें खालामो, फरायनाय हुदाया जोंनि सानफ्रोमबोनि गावनि मेन्टेल सेटिसफेक्सन बा गावनि मेन्टेलि फिजिकेलि जिखिनि ग्रथ बेखौ माने होनो हायो। बेनि थाखायनो बिथांमोननि जिखिनि सेबखांजानाय मोनसे सबिनिनि गेजेरजों मोजां मोनसे इनफरमेशन बेखौ रायजो राजाफ्रा मोननो हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो दिनैनि बे फाइनाल मोमेन्टआव जिखिनि जोंनि नायगिरि बिथांमोना लोबै फैदों बेखौ आङो खोब माने मोजां मोनदों। आरो दिनै आङो डिमाकुसियाव फैनानै बेखौनो फिल खालामदों। आङो रायलायदों जोंनि साफ्रोमबो बिथांमोनजों। डिमाकुसिया नैबे बोसोराव जिखिनि स्पर्ट्सनि प्रग्रामफोर जिखिनि लाबाय बे ओनसोलाव गभर्नमेन्टआबो लाफैदों, बेवहाय माखासे क्लाबफोराबो लादों, बेवहाय जोंनि एबसुआबो लादों। दा गासैबो थासारिखौ नायजोबनानै डिमाकुसिया मोनसे स्पर्ट्सनि हाब बा स्पर्ट्सनि मोनसे मा होनदों सेन्टार बायदि बेबायदि मोनसे दिनै महर लानो माने हमदों। थारैनो बियो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बेबायदि मोनसे आगान सुरनायखौ जोङो मदद खालामनांगोन। जेन माने सरकाराबो थोजासे मदद खालामो। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। गोजोन्थों। दाखालि केबिनेटनि गेजेरजों माने आसामनि जिखिनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा अनारेबल माने चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथांनि दैदेननायजों मोनसे थांखि बिथांमोना लादों आरो जोंनोबो मिथिहोदों जे गुवाहाटी माने गरसुगाव बा गुवाहाटी बाथौफुरि जिखिनि जोंनि साखाथियाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनो 1 बिघा 5 लेसा बेबायदि हा माने जोंनो होदों। थारैनो आं नोंथांमोननो बे समाव आङो बुंनो लुबैदों जे गिबियावनो आसाम सरकार बिथांनिसिम आङो साबायखर बावदों। लोगोसे जोंनि बर'निनो मन्त्रि मानगोनां उरखाव ब्रह्म आरो बर'निनो MLA मानगोनां जिखिनि बिथांमोन दङ, जाय बिथांमोना दिनै दिसपुराव दंफैयो। थारैनो बिथांमोना बे हाखौ मोनफुंनायाव जोंखौ मदद खालामदों। मानोना 2006 सनावनो बे बाथौफुरि ओनसोलनि बा जे जोंनि बेतकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनो बे हाखौ 2 बिघानिबो एसे बारा जोंनो दान होदोंमोन। जे हाखौ जोङो अफिसियेल मुभ खालामबाय थादोंमन, नाथाय गोबां खारनाव जोङो बेखौ अफिसियेल मुभ खालामदोंमोनब्लाबो जोङो बेखौ मोनफुंनो हायाखैमोन। थारैनो बे हाखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा एकाडेमिक रिसार्च एन्ड माने जोंनि इनफरमेशन सेन्टार बेबायदि नामजों जोङो बेवहाय मोनसे इनस्टिट्युट खुलिनायनि बाथ्रा जोङो सानदों। बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनो कचिं होनाय, इयुथ हस्टेल खुलिनाय, लोगोसे जोंनि केरियार काउन्सिलिं, जोंनि मटिभेशन बा माखासे एकाडेमिक रिसार्चनि जिखिनि हाबाफारिफोर बे जोंनि हायाव जोङो बेबायदि माखासे एक्टिभिटिनि जोंनि एक्सन प्लाना दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बयनिबो मददजों जोङो बे हाखौ मोजां खामानियाव बाहायनो हागोन होननानै जोंहा मिजिं दङ। जेन' जोङो बे हाखौ जोंनो 2 बिघा जोङो बुंबाय थादोंमोन, जोंनो 2 बिघा होजोबनो हायाखैब्लाबो जोंनो जिखिनि हा होबाय बिनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे आसाम केबिनेटनि मन्त्रि बिथांमोन बा आसाम सरकार बिथांनिसिम आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो। गोजोन्थों।